प्रमद बरन बेबायदि BTCखौ धंख खालामनाय जितु षड़यंत्र बिथांनि गोरलै गायद एसेबां गोबाव महा थांना थाखो नोंथांनि दिनै बुंनाया बेनिखायनो सेंग्राफोरा सोलायबाय गासैबो सेंग्रा सिख्लाफोरा हाग्रामा महिलारिखौ दिनै समर्थन खालामनानै जय खालामदों। बर' बिथांनि लेफ्ट हेन्ड बिथांनि समस्थियाव मन्त्रि MLA MP मिनिस्टार दिनै CM दिनै नांनो फैदों नाथाय BPFनि राजखान्थि दोलोजों बिथाङा दिनै जित जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे आं भिडिअ आपल'ड खालामनाया नोंथांनाव सिगांसिन थांनानै जेन नोंथाङा नुयो आं बेखौनो खावलायनाय थाबाय। आं नै बाव हालदै गायनाय एसे नायदों आरो खिलिहांबायानो हाग्रा जाबायमोन बेखौ एसे हाइजेक सारबाय आरो जिखुनु हक जाया फैगौ जे BTC बिसायख'थि बे BTC बिसायख'थियाव सोर दोलोआ देरहायो बबे पार्टिया देरहायो बे पार्टिया गाव गावनि दोलोखौ लानानै गोबां गोख्रों खोथा बाथ्रा खोथाफोरजों जाबसिनलायदों आरो जिखुनु हक जाया माने दा फैगोन जे BTC बिसायख'थियाव बावबो EPB जे हानजा मानाव गेदेर अनजालि दैमारि जे मेदामनि बे हानजाखौबो गोबां रायजो राजाफ्रा दोलै नोगोरै मोजां मोननानै जयनिं जागासिनो दं जे EPB बे XNDBनि सिमां आरो मिजिंखौबो नाजानांगोन। माखासे XNDBनि दासिमावबो केसा जोबाखै पलिटिकेल एनालाइसिसजों पलिटिकेलनि नारसिननायजों बेजोंसो माबा मोनसे खामानि जागोन आरो दा बेयावनो BPFआबो UPPLआव गोबां नारा-नाथा दा UPPLनि सायाव आदा जे बिक्रम दैमारिया मा खोथा बुंदों नोंथांमोना खोनासंनो हागोन। गोबां बिभिन्न खोथा दे UPPLआ माखासे खामानियाव दासिमावबो साक्सेस जायाखै मावदों माखौ मावदों साख्रि होदों खिन्थु आपडेटनि दा जोंनि BTCआव गोबां रायजोफोरखौ माखासे खोथायाव थगायनाय जाबाय जे साख्रि होनायनि खोथा जायफ्रा साख्रि मावा बिसोर सिथ्ला सिबनायनि माबा मोनसे खामानि आरो सेल्फ हेल्प ग्रुपनि गोबां बिभिन्न खोथा बेबायदि बुंदोंमोन आरो नाथाय दासिमावबो जोंनि BTCनि समस्त बर' रायजो राजा आरो लामा दालां बैफोर गिदिर इन्डास्ट्रि आरो गोदान लामा बानायनायफोरखौ नुवाखै आरोखि गाज्रि मोननानै लाब गैया। माखासे बैफोर प्राइमारि मेम्बारफोर आरो सोरबा थेखा बिदिखाफोर बिसोर मोनजानाय मानसिफ्रा मोजां बुंनानै बुंगासिनो दं बुंना खिन्थु थार खोथा बुंनायखौ लाजिनानै लाब गैया। जायफोर नायदों बिसोरो भिडिअखौ नायग्रो रायजोफोर बिक्रम दैमारि आदाया मा बुंदों। दिनै हाग्रामा महिलारिखौ मोजां मोनो हाग्रामा महिलारिखौ दिनै मोजां मोननानै दले ओंखारबोदों दिनै नोंथांमोना नुगोन बे फेरगाव समस्थियाव नो UPPL नो BJP अनलि BPF बुंगोन। प्रमद बरन बेबायदि BTCखौ धंख खालामनाय जितु षड़यंत्र बिथांनि गोरलै गायद दुर्बल दिनै बे सरकार सालायनायखौ BTC रायजोआ दिनै सैज खालामनो हाया। दिनै मा दं गासिबो धंख जाजोबनाय लामायाव ना 70% दिनै धंख जाबाय। नों हा होनो नागिरदों नोङो लिरनानै लाना फैदों नाथाय नों बर' हारिखौ नैबे BTC रायजोखौ दिनै हानि थाखाय आलानाथि खालामदों नङा होमबा। दिनै नों स्कुल कलेज सरकारि खालामनो थाखाय लिरना लाना फैदों नाथाय जोंनि बर' स्कुलफोरखौ दिनै प्रमद बर'आ दान होदों बिनि फिननायखौ दिनै रायजोआ मा होगोन। आं दिनै बेसेबां स्कुल दिनै बर' स्कुलफोरा दिनै दानजाखो बबे स्कुलफोरा दिनै एबलिस जाखो दिनै क्लज जाखो बेफोरनि गासै लिस्टखौ आं नोंथांमोननो दिनै साननैसोनि उनाव होनो थांगासिनो दं। दिनै प्रमद बर'आ मा बुंदोंमोन दिनै न'खर साख्रि होनायनि खोथा बुंदोंमोन। नोङो दिनै न'खर साख्रि होनो दिनै गुबुननिफ्राय साख्रि लाबोनानै जोंनि बै सेंग्रा सिख्लानि मोननो गोनां पस्टखौ दिनै बिथाङा नस्थ' खालामना होदों। 5 बोसोर बबेयाव थांखो 5 बोसोराव दिनै 3329टा पस्ट दिनै BTCआव दङमोन दिनै दासिमबो मानो होनो हायाखै दासो मानो इन्टारभिउ होखो दासो मानो इन्टारभिउ होखो आरो दिनै 3rd ग्रेड 4th ग्रेडनि जुदि साख्रि मोननो गोनां जुबतिफोरा दिनै एप्लाइ खालामगौमोन 4 बोसोर 5 बोसोरनि जानोसै आरो बारा सम गैला दासो नों दिनै इन्टारभिउ होनाय मा खेला
एसेबां गोबाव महा थांना थाखो नोंथांनि दिनै बुंनाया बेनिखायनो सेंग्राफ्रा सोलायबाय गासैबो सेंग्रा सिख्लाफ्रा हाग्रामा महिलारिखौ दिनै समर्थन खालामनानै जय खालामगोन काम फरवार्ड गासैबो सेंग्रा सिख्लाफ्रा हाग्रामाखौ दिनै समर्थन खालामनो ओंखारबोनांगौ थेंक इउ माखासे इएमफोरा बुंगोन बे समाव आङो बिनि एन्सारखौ ओरैबायदि होगोन एमपि इलेक्सन जानानै थांबाय दिनै थाखा दोङो फैसा दोङो मन्त्रि दोङो एमएलए दोङो मिनिस्टार दोङो प्रमद बर'आ गावनो चिफ स्टेटनि मन्त्रि एमएलए सिएमफ्रा दिनै क'क्राझाराव फैनानै दिनै केम्पेइन खालामफैबाय लरेन्स इस्लारि बिथां सारा दिनै प्रमद बर'नि राइट हेन्ड बिथांनि बियाबाव दिनै बिथाङा जेननो गोनां जादों दिनै गबिन्द बसुमतारी प्रमद बर' बिथांनि लेफ्ट हेन्ड बिथांनि समस्थियाव मन्त्रि एमएलए एमपि मिनिस्टार दिनै सिएम दिनै नांनो फैदों नाथाय बिपिएफनि राजखान्थि दोलोजों बिथाङा दिनै झिटकेलांदों नङा होमबा रौता बायदियाव जों आधारा बारा मोन्दों राकेशनि समस बायदियाव जों देरहादों मिथिबाय थाखा दोङो ना फैसा दोङो ना जोंहालाय जेबो सरकार गैया नाथाय जों दिनै देरहानो हादों बास आं मोनसे सोंथि खालामनो नोंथांनाव बे रामदेबनो जिहेतु हा हग्रायनि खोथा बियो लिस्टआव लादों जोंहा सम्पुर्ण सिगाङाव अर्डारखौ होखादों जि समाव बियो जोंनो माबा होनो हाया रिभिउनो होनो हाया बै समावनो बेखौ बन्द' खालामनाय जागोन स्पस्त'आ बेयावनो नाथाय दिनै बेयाव जोंनि बिटिसि रायजोआ जेबो खहा जायाखै नाथाय जा दिनै माबायाव तिन बासबारियाव 3600 दिनै हा हगारनो नागिरदों नायदो नों बेजों मा जानो हागोन हा दिनै गुबुननि बै आदानि कम्पानिया बेबायदि कम्पानि बानायनायाव माबायदि धरना होनानै दिनै सुख गैया जानो लोंनो गैया गाज्रि बे माबाया परिबेस खाथि खाला जादों बिनि माबाखौ नोंथांमोना दृश्यखौ मिडियायावनो नुगासिनो दङ नाथाय बिथाङा बुंदों दि बे बुस्थुखौ होयोब्ला गाव गावनि थाखायनो मोनसे मोजां सुबिदा मोननाय जागोन बे बिसोरनिसो सुबिदा गाव गावनि नङा गावसोरा फैसा लाना फैगोन कम्पानिनिफ्राय फैसा लाना फैगोन इलेक्सन गेलेगोन मा सुबिदा दङ बेयावलाय नङा होमबा जोंहा देनां बानायगोन ना बिटिसिआ नङा होमबा नाथाय परिबर्तन सरकार नायनानै बिथांमोना मोनसे धौ लाबोनानै बिथांमोनखौ गासैबो बर' रायजो राजाफोरखौ मोनसे मोजां थासारियावसो लानो फैदोंमोन नाथाय दा जों नुनो मोनदों बे थासारि गोबां गुलाय गुजाय माने दावराव माने सृष्टि जाबाय नुनो मोनदों इलेक्सन खाथियाव बेनि बेलायाव नों नै बिटिआर इलेक्सन जानायनि उनाव देरहानायनि उनाव मानसिखौ उदै बुफ्रुलायनाय बिबु खारफालायनाय गावबाय बे सान्थि होमबा नङा होमबा नोङो खर' मेलेम गलायनाय नोङो पाहारनि मानसिफ्रा फैना गाव खुरजायो बे सान्थि होमबा नङा होमबा मोनाव थांनानै सिखाव स्टप दिनै मानसि बुथारना गालाङो बे बिटिसिआ सान्थि होमबा बिटिसिखौ पुनर जों बासायगोन बिटिसिखौ जों दिनै बासायगोन बे बासायगोन बिटिसिखौ दिनै सेंग्राफ्रा नेतृत्व होगोन मिथिबाय दिनै न'खर न'खर बिपिएफ न'खर न'खर हाग्रामा गामि गामि हाग्रामा दिनै गामि गामि बिपिएफ जों दिनै खालामगोन प्रमद बर'नि बेबायदि बिटिसिखौ धंख' खालामनाय जिथु षड़यन्त्र बिथांनि गोरलै दुर्बल दिनै बे सरकार सालायनायखौ बिटिसि रायजोआ दिनै सैज' खालामनो हाया दिनै मा दं गासैबो धंख' जाजोबनाय लामायाव ना 70% दिनै धंख' जाबाय दैदेनगिरिफोर जयनिं जाहैनाय थांनायजों जेबो खामानि नङा खिन्थु रायजो राजायासो सोरखौबा राजा खालामो सोरखौबा दैदेनगिरि खालामो सोरखौबा बोख्लायो खिन्थु दा नुनायाव रायजोफ्रा सोरजों सापर्ट दङ ना रायजोफ्रा खारन मोनथिखासिगौ जोंनि माखासे 6 सिडिउलनि दे संबिधानफोरखौ सोर लेस खालामदों खालामनो नाजादों खालामथ'वाखै खालामनो नाजादों दा बिटिसिआव जोंनि सेक्रेटारि अफिसाव माखासे माइनि खोथाफोर आसामनिया लाफैनानै जिरायनो मोनदावोब्ला उन्दुनो मोनगोन बेफोरबायदि बाथ्राजों एबा सिंजों नाजागासिनो दं आरोखि जोंनि बिटिसिनि पावारखौनो जोंनि दैदेनगिरिया पावार फांसन लेस खालामनो नाजागासिनो दङ अब्ला रायजोफोर फैगोन जे बिटिसि बिसायख'थि बियो माबायदि फाट्टा फाट्टि जागोन नोंथांमोनहा मिथिगौ आरो नोंथांमोनहा सायख'नानै भटखौ होबानो जाबाय रायजो